हेल' लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय ओमफ्राय नै दिनै ओरैबायदि अखा हाबाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय दायो आङो बारान्दायाव जिरायनानै दै गुदुं लोंगासिनो लोगोफोर ब्रेकफास्ट खालामखांबाय माबाय ओमफ्राय दायो आङो साम' सायनो नागिरदों नालाय अखायानो नागारा बाहेरायावसो सायनो नेदोंमोन आङो अखा नागारो खोमा साननानै नाथाय अखायानो नागारा बारान्दायावनो सायनोसै आङो जिरायनानै लोगोफोर नायलांबाय थादो नै साम'आ मैया हरनै सोमनानै दोनबाय आरोखि ना मैयानि सिगां लाखिनायनिमोन हरनै सोमनानै दोनबाय दायो आङो साम' सायनोसै ओरैबायदि अखा नायलाय ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां ओमफ्राय नै दायो साम'खौ सायखांबाय देखांबाय ओमफ्राय लेबु सेबना होदो आङो एसे मैला अरख'नायनि ओमफ्राय माखौहाय मानजिहोनोसै आङो देखांखाबाय नालाय ओरैनो माया मानजिगासिनो अखायानो दासो एसे नागारहांदों होमबाबो दाबो एसे गोग्लैगासिनो अखाया ओमफ्राय बारान्दायावनो मानजिबाय मायाबो ओमफ्राय नै ओरै बानलु थफा लादो आङो न'नि बानलु थफाखौनो देना होनसै एसे गोसा जानो लुबैदों दिनै ओंख्रिखौहाय सामब्राम गुफुर हाइजें पियास आङो रेडि खालामनानै लाजोबखाबाय दायो संनोसै लोगोफोर नै साराय जाननानै आङो फासफुरन सेरबाय नायलांबाय थादोल' बोरै सङो जानला मोनला संलाबायनोसैलाय थावबाबो थावाबाबो जोबजासिम नायलां लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौहाय माबायदि जायो लास्टाव कमेन्ट खालामबानो जाबाय जाबाय लोगोफोर नै आंना साम' ओंख्रिया बिदैखौ बांद्राय फोरानथारला आङो एसे जेब खालामसै बांद्राय गोरानबाबो थावाना बिराद मोजां जाखाबाय जाबायहाय जायाबाबो जानाय लानोसै दायो दुगैखांबाय आं लोगोफोर ओंख्रि संखांनानैहाय न' सुग्रोदोंमोन ओमफ्राय न' सुखांनानैहाय जि सुबाय माबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै लोगोफोर अब्ला जोबजासिम नायलांदोलाय ओरैबायदि गरम होदों बोथोरा दहाय फुङाव अखा हानाया दा सान्दुं दुंलायबायना बिराद हब्लों बोथोरानो दान्दिसेम गुदुं दान्दिसेम गुसु अखाबो हायो सान्दुंबो दुङो ओंखाम जानोसै लोगोफोर दा नायलांदोलाय जानोसै लोगोफोर नै साम' ओमफ्राय बियो ना बिदैजों मैथाजों ओमफ्राय बे दालि जानोसै नै बानलु थाइनै लाबाय आङो बानलु थुफ्लेना लाबोनोसै बानलु थफा न'आवनो मोनस्रोलायनायखौसो गोजानो मैथा
जा गोथाव जादों साम'आ बानलु गोसानो सबायफोरजों संना बिराद गोथावसिन जागौमोन जों गाव गोजा संबायना होनबाबो गोथावानो जादों गाज्रि जायाखै ओरैबायदि गोसा बानलु थबसासो देना होनायनि खोथा ओरैबायदि आलौजोब्बाय जाला मैथा बिगाब एसे जानांसिगोन आलौजोब्बाय अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होला जायफोर गोदानै फैदों ओमफ्राय लाइक शेयार खालाम लोगोफोर अब्ला एसेनोसै बाय बाय